गुड मर्निं लोगोफोर, आंनि साफ्रोमबो भिडिअ नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनाय बावहरबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दं आरो आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननो मोनसे खोथा फोरमायनो होननानै बे भिडिअखौ बानायदों। बेनो जाहैबाय जोंनि बर'नि सासे जोबोद मुंदांखा इउटिउबार बिथां बि बयस, बिथांनि चेनेला दिनै 1 मिलियन साबस्क्राइबार फुरा जाबाय। दा बिनि थाखाय बिथांनिसिम मेनि कंग्रेचुलेसन फर 1 मिलियन साबस्क्राइबार। आरो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ बेखौनो इनकारेज बा थुलुंगा होनो लुबैयो जे बिथाङा जेरै गावनि खामानियाव एकदम हार्ड वर्क माने पुरा जी जान लागायनानै खामानि मावो, बेबायदिनो नोंथांमोनाबो बबेबा मोनसे खामानिखौ मावनो होननानै सानोब्ला बै खामानिखौ पुरा फकास खालामनानै पुरा गोसो मोदोम जिउ होनानै जुदि नोंथाङा बै खामानिखौ मावोब्ला बै खामानिनिफ्राय नोंथाङा पाक्का माने जाफुंसारनाय बा साक्सेसखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथांमोना जिखुनु खामानिखौनो मावा मानो, नोंथाङा जाय खामानिखौ मोजां मोनो बै खामानिखौ एकदम गोसो मोदोम जिउ होनानै मावनांगोन, अब्ला नोंथाङा बै खामानिनिफ्राय साक्सेसखौ मोननो हागोन। बिदिब्ला बि बयसनिसिम मेनि कंग्रेचुलेसन। नोंथां फंबाय, बेबायदिनो आवगायलांबाय था आरो ओरैबायदि गोजौआव सहै। आंनि गोरबोनिफ्राय नों फंबायनिसिम अरायसम बोर सारस्रिनाय थागोन। अरायसम हारिनि जाथिनि मोजां मावलांनो हाथों आरो गोजौ थाखोआव जौगालांबाय थानो हाथों आरो जोंनि हारिखौ मुलुग दरबाराव रिप्रेजेन्ट खालामनो हाथों। बेखिनिखौ आं नों फंबायनिसिम बोर सारस्रिनानै दिनै 1 मिलियन साबस्क्राइबार जानायनि थाखाय मेनि कंग्रेचुलेसन होनाय थाबाय। हिन्दीयाव फंसे खोथा बुंनाय दं, जो मुझको आता है, जो मुझको भाता है और जो बाजार चाहता है। बे मोनसे खोथाखौ नोंथाङा गोसोआव लानानै खामानि मावलाङोब्ला साक्सेस जायैनि जेबो खोथा गैया। नोंथाङा जाय खामानिखौ हायो मावनो हायो बा नोंथाङा जाय खामानिखौ मावनानै मोजां मोनो आरो दुनिया एबा बाजार जायखौ बुङो माने सुबुंफोरा जायखौ हास्थायो बा जे बुस्थुआ डिमान्ड गोनां, बै बुस्थुखौनो बुंबाय जो बाजार चाहता है। बै खोथाखौ जुदि नोंथाङा गोसोआव लानानै खामानिखौ मावलाङोब्ला नोंथाङा साक्सेस जायैनि जेबो खोथा गैया। नोंथाङा इउटिउबारानो जाया मानो, नोंथाङा बबेबा गिदिर सार्भिसखौनो होसोआ मानो, बा नोंथाङा बिजनेसमेनानो जाया मानो, नोंथाङा जि खामानिखौ मावनानै मोजां मोनो बेखौनो मावफुङोब्ला नोंथाङा माने जिबनाव साक्सेस जायैनि जेबो खोथा गैया। बेखिनिखौनो दिनैनि बे बि बयसनि सायाव भिडिअ बानायनायनि सायाव नोंथांमोनखौ एसे थुलुंगा होनो थाखाय बेखिनि खोथाखौ बुंनानै आंनि दिनैनि बे सुंद' भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। जय हिन्द, जय बर' हारिनि जय।